बिदिजों फैगोन बे बुस्थुआ फैनानै ओरै फैगोन होननाय नांसिगोन आरो बख'दो नै बिदि नांदों 얘는 고루 닫아 모르 샤는 말이네 서 नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय खावब्ला सिब्लानो सनजिब अफिसियेल ब्लगाव नुजाफैलायबाय इयो स' दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो गाइस दिनै मानि थाखाय फैदों माने डाइरेक्ट दुब्लि गेजेराव आं मा गोदाव सोराव फाग्ला बायदि दुब्लि गेजेराव दं साननाय लांबाय बे नोंसोरो दुब्लि गेजेराव फैनायनि जाहोना जाहैबाय एन्जर सानो फैदों एन्जर माने सानो फैनायाबो माने न'निफ्राय लास्लाबनो हादिया टाइमा सर्ट जाबाय दाबो जों जिरायनो मोनाखै एकदमबारे फैग्रोमोना माने एन्जरखौथ' नागिरफैबाय टाइमा सर्ट जादों बेनिखायनो न'निफ्राय फैजासिम लानो हादिया थ' दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो जों एन्जरखौ माबोरै सागोन आरो जों एन्जर सानो थाखाय मा बुस्थु लाबोदों माबायदि खायफायानो मिथिया जानो हागौ माने बेलेग बेलेग एरियायाव एन्जर सानाया बेलेग बेलेग आरो गाइस माने खायफाना बेलेग जायो जोंना बेलेग जायो साना आरोना नायलांबाय थादो जोंनि फाना माबायदि जागोन दा दसे उनाव देखायगोन जों एन्जरखौथ' नागिरना लाग्रो नैहाय नायनिहाय ओरै सेरसे नायनांगौ माने ओरैबो दुब्लि जेरैबो दुब्लि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअआ इन्टारेस्टआलाय जाखागोन पुरा ओरैबायदि जाखावगोन ना नायलांबायल' था नोंथांमोना नै नागिरजेननोसै आङो फाइनालि एन्जरखौथ' नागिर दा दसे जिरायदों नै आसोलफोरा नै सासेयाव उन्दुना दं एन्जरखौथ' नागिरना आरामनो मोनफैबाय ओमफ्राय दा नै खलफोरा बेनो फानफोरा नोंथांमोना नायलांबाय थादो आरामनो दा जों साहैनोसै माबायदि मोनो नोंथांमोना नायलांबाय थादो ना मा होनो गाइस नै गैयालै ओइहा दं थांना लाना फैगोन बाराबा दा मोनायाव नै खग ओरै बानायना लाजोबबाय सोगासिनो बिदि लगायना लाबाय दा ओरैजाय सोनानै आरामनो सायसिगोन गोगोम बुरजा 88 दं खला 88 89 90 जाबाय मोननै मोननायजों नोंथांमोना नायलांबाय नै फाइनालि गाइस एन्जर सानो ओंखारबाय सानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो बेखौनो बानबाय नै आमाय दे नागिरदो गुदुङा जेनबाय बेहाय सानोसै बेखौनो साना दोनग्रोदो जाथ्रा बिदि खालामना बेखौनो लायाखै आखाइखौल' लादों थसेम खलाखौ जुदा दालै बायगोनसो खथं होनो नांसिगोन आरो ओरै हाबनानै थलेम लेखा मोजां बे सानसे खला ओमफ्राय दुरुंखौ खेवदो सानै दंखायो माथो मानसिया दुरुंखौ नै बेजों फैगोन बे बुस्थुआ बेजों फैनानै ओरै फैगोन होननाय नांसिगोन आरो नोंथांमोना नायलांबाय थादो सानोसै साखांनानै जों एन्जर नायनो फैबाय थ' नायनोसै नांगोन ना नोंथांमोनाबो नायलांबाय थादो दहाय सानाव खलखौ माबायदि सायो देखायस्लाबनो हादिया दा देखायगोन जि जायगायाव एन्जर नाङोना बे खलखौ साफिनगोन ना गाइस ओमफ्राय नोंथांमोन देखायनोसै माबायदि खलखौ सादों आरो खला माबायदि आरो एन्जरा नांदों नाङाखै नोंथांमोनाबो नायलांफादो आंजों लोगोसे जों नायफैबाय नायखांनायनि नै मासे नांबाय दे बख'दो नै बिदि नांदों आंसो सादों दा गोदोनानै फोनांदों दा एन्जरखौ सोबाय खल सानायखौ नोंथांमोना नायदो मा सागोन दे सादो बिदि सायो गाइस बिदि साबाय
मोनजेनबायानो आरो बनि नोंथांमोना नायलांबायल' था मासे नांबावबाय नै थैयाखैनो चार्जआसोलै साखोन्दासो अबा एसे गना अबा गबाय नोंनि जालै जिखौ मासे बुथारगोन ओमफ्राय लांजोबना बुफ्लावबानो थैयो बावदोंसो आं सारदोंमोन खोमालै बाव माला नों साखो इखौलाय आं साफैदोंमोन रा हारसिं फैनानै साफैदों गावसो साफैदों जालायबावबाय लेखाखौ होनाय The next morning. गुड मर्निं आरामनो सिखारनानै नै जोङो बेरेफुंजानि एन्जर नायफैलायबाय माखासे नायबायानो गंबा खल नायबाय गंबायाव माथाम मोनबाय नै फिसा फिसाथार नांदों नै नोंथांमोना नायलांबाय थादो माबा मोनजेनबाय माथाम मोनजेनबाय नांदों ओरैबायदि खुवा भिडिअखौ लानो हादिया बिराद खस्थ' जादों माने मैया हराव भिडिअ लानायाव ओरैबायदि गोजांदोंमोन ओरैबायदि खुवामोन बेखायनो दा नोंथांमोना नायलांबाय थादो नैहाय मासे नांना दं ए माब्रै फोनांमारबाय आङो एसे गिदिर नांमारदों फिसा फिसा बैबो नांबाय बिसथा ओंखारना आं बिसथाया फोनांखागोनब्रा नै बेबो नांबाय हल बांग्रासो खालामबाय आंखौ गावहाथ' बानबावा बिराद फाग्ला बे सायख'ना गैया सोदो बेयाव गासिबो लेखा गुफुर होननायाव फुरा एथ' नांखाबाय बायदि मोनखादां गोगोम गिदिर नांखाबाय बायदि मोनदों नांबाय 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 थ' गैया खर'आ एन्जरखौ 52 मोनबाय बारु मोननायालाय ओमफ्राय हरावनो 10ता जाबाय जोङो साब्रैजों 10ता जानानै आरो दा हराव 52 दंबावो आरो दा फुङाव बेसेबां बुरजा मोनो नायनोसै बेबो गैया जोंना खेबा बेहायनो थादों दा जों एन्जर नायनानै फैखांबाय आरो ओरैजाय नायबावनोसै खेबा बेहायनो हर थादों गोगोम मोनबाय मले फिसा मारो नै गोगोमखायो आधा केजि जागोन मले फिसा फिसा नुयो केम्पआवलाय हेभि नुदोंलै केम्पआवलाय हेभि नुदों फट' एसे साफायनो आथिङावसो नांदों गाइस आथिङाव गलांगोलै नोंजे खलाबो बुफायजोबगोन माथोलाय ओइ जाबाय ओरैनो गुरफुजोबदों बख'नानै सिंस्रियाव मारिना हो खोमोना ओरैबायदि खुवा ना 6ता 18 ना 19 जालायबाय ओरैबायदि खुवा फाग्लासो जागोनलै 6ता 18 जालायनानै दा फिसा नुदों बुरजा नायबायानो जों खलखौ सानैजों माने सासबो गैयाना मैयानिफ्रायनो होनो मोनाखै मेबानो दाख्लैनिफ्रायनो होनो मोनाखै जाहैबाय होमबाबो ससे ससे शट लानाय जाबाय हरावथ' पुरा हाखादियानो माने खस्थ' बारा जायो हराव टाइमखौ मिलायनो हास्लाबा
नोंथां नायलांबाथ' दाबो टाइम मिलायनो स्लाबनो हायाखै जों माला न' मोनहैगोन बेखौसो जागासिनो फुरा जाला आरोना ओंखाम उखैनाय मानाय नोरसिं मोनसे दंमोन ना लाबोग्रो मासे मोनफैलायबाय बिदि नाङो गाइस गोदोनानै नांखादों गुदुं हाबनो नागिरदोंमोन गुदुङा हंनो थिखोनो हाला ओरैबायदि गिलिर जाबाय दन्दाय सानायमोनलै बियो आंनाबो खननै जाबाय दन्दायनाबो खनसे जाबाय केमआव मोनफैनानै जाबगासिनो दं नै आसोला जाबगासिनो नै एन्जरा बेयाव दं मनायाव दं मनासे गासै टटेल 70 बेसेमोनथाय 78 गासै 78 मोनबाय आरो नोंथां बेदर नांगौ जादों एन्जर बेदर गोदोनायाव रायख'बायदि जाबाय बिगुरा नोंथांमोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जासिगोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामबानो जाबाय आंनि गोदान चेनेलखौबो एसे फेमास खालामनो नाजादो फुरा गावसिला जोबना होदो गाइस बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जासिगोन बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन